सानो आङो नैबे नानि जोंहा अन्थावथाव नैबे नानिनि न'खराव आं सफैबाय जोङो बयबो जोङो नुदों ससियेल मिडियायाव बे नानिया अनलाइन मोनसे सिंगिं कम्पिटिशन बादायलायनाय जादोंमोन बेवहाय बे नानियाबो देरहासार जानो हादों दा बिथांनिफ्राय जोङो मोननैसो बाथ्रा जोङो मिथिना लागोन दा गिबियाव नानि नोंनि नामखौ दे खोन्थादो दे मा नाममोनलाय खुलुमबाय आंनि मुङा बेलेरिना नार्जारि ओमफ्राय मा गामिमोनलाय गामिखौ आंनि गामिनि मुङा जाम्बुगुरि माने बे गसाइगाव साब डिभिजननि आन्दाराव जाम्बुगुरि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय दा नानि नोङो दाखालिहाय मा कम्पिटिसनाव देरहादोंमोनलाय आङो मेथाइ खननायनि दा चिल्ड्रेन सिंगिं कम्पिटिसन ओमफ्राय माबा मोनदों दा नोङो बान्था मोननाय नों मोनदों दा नायनो बान्थाखौ नायनो गाइसमोनाबो नायगोन बयबो नै बेवहाय मा लिरदों गाइसमोन नोंथांमोना आं केमेरायाव लाबोदों नै नायदो बेयाव लिरदों बड' गस्पेल चिल्ड्रेन सिंगिं कम्पिटिसन बेखौहाय अर्गानाइज खालामदोंमोन धोरोमनि लामा प्रडाक्शना बेखौहाय होदोंमोन दा बेयावहाय बे नानियाबो नैबे बान्थाखौ मोननो हादों आरो नैबे मा बान्था बे नानि फार्स्ट ना सेकेन्ड मोनलाय सेकेन्ड पजिशनाव बे नानिया मोननो हादों दा जोङो नानिनिफ्राय जों मिथिगोन जे नानिया मा मेथाइखौ रोजाबनानैहाय नैबे माने थाखोसिम मोनहैनो हादों बा सेकेन्ड पजिशनखौ जों मोननो हादों जों नानिनिफ्राय जों मिथिनो लुबैदों ना आं नोंनिफ्राय मिथिनो लुबैदों दा नोङो सिगांहाय नैबे मेथाइ रोजाबनाय ना मेथाइ खननाय बबे मेथाइखौ खनजेनामोन दे गोसोआव दंना गैया दे एसे खननो हागोन दे खोनासंदो गाइसमोन बार खोलो खोलो बारदों ईशानि एडेन बागानाव रोमै रोमै खोनादों सोलोआव आरबनि रंजानाय बार खोलो खोलो बारदों ईशानि एडेन बागानाव रोमै रोमै खोनादों सोलोआव आरबनि रंजानाय जि मोजां गारांखाने आच्छा नानि नोङो मेथाइ मोजां रोजाबदों ओमफ्राय नोंनो सोर फोरोङो मेथाइ रोजाबनायखौ बाबा फोरोङो बाबायाबो खनखायो दां ओमफ्राय नानि जोङो मिथिनो लुबैदों दाखालिहाय नोङो जितु बड' गस्पेल चिल्ड्रेन सिंगिं कम्पिटिसनाव नैथि थाखोआव देरहासारनो हादों होननानै बुंदों खोनादों बयबो ससियेल मिडियायाव नुदों ने बयबो ससियेल मिडियायाव नुदों दा नोङो बबे मेथाइखौ रोजाबनानै बेवहाय सेकेन्ड पजिशन मोननो हादोंमोन बबे मेथाइ गोसोआव दङ मा मेथाइखौ रोजाबदोंमोन दे खनबाय आखल गैयै हिन्जावजों न' सिङाव थानायनिख्रुइबो उखुम सायावसो थानाया गाहामसिन नांज्लाय-सयै हिन्जावजों न' सिङाव थानायनिख्रुइबो उखुम सायावसो थानाया गाहामसिन जोबोद मोजां ने ओमफ्राय नानि दा जोङो बेखौनो मिथिनो लुबैदों बयबो बे नायग्राफ्राबो मिथिनो लुबैदों ओमफ्राय नानिनाबोथ' इउटुब चेनेल दंना खोनादों ने नानि मा नाममोनलाय गाइसमोनाबो नायथोंसै DN गस्पेल देंखो गाइस नोंथांमोनखौ आं खावलायबाय बे नानि जोंहा अन्थावथाव नानिखौबो नोंथांमोना जेन' सापर्ट खालामो साबस्क्राइब खालामना जेन' लायो बेनिखाय खावलायनाय थाबाय एसे मोजां मेथाइ रोजाबो एसे मोजां देंखो होनानै गोदै गारांजों जोंनो मेथाइ खननानै खोनासंहोयो आरो बेबायदिनो नानिया दिनैसिम नैबे थाखोआव मोननो हाबाय आरो नैथि थाखो मोननो हाबाय बेनिखायनो खावलायबाय बे नानिखौबो जेन' नोंथांमोन साफ्रोमबो अनसायो सापर्ट खालामो बे भिडिअखौ जाय नोंथांमोना नायदों नोंथांमोनखौ आं खावलायबाय जायफोरा आंनि साबस्क्राइबारखा नोंथांमोनखौ आङो खावलायबाय आरो जायफोरा दिनैसो आंनि बे भिडिअखौ गोदानैनो नायगासिनो दं नोंथांमोन साफ्रोमखौ खावलायबाय नै भिडिअखौ जेसेबां हायो नोंथांमोना शेयार खालाम ससियेल मिडियायाव आगौबा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नोंथांमोननि ससियेल मिडिया प्लेटफर्माव शेयार खालामनो हागोन जेरावखि जाया नोंथांमोना शेयार खालामनो हागोन जेन' बे नानिया बयबो बे नानिखौ सिनायो आरो बे नानिनि जिहेतु केरियारा गोजौसिम थाङो बेनिफ्राय नोंथांमोनखौ खावलायनो हाबाय
दा बे समाव नानि आं नोंनिफ्राय बेखौनो मिथिनो लुबैदों नोङो दिनैसिम मा दोंबेसे मेथाइ रोजाबखो? How many? 10 मेथाइ रोजाबबाय ने? दा बेबायदि नैबेखौ सेकेन्ड पजिशन मोननानै नानिया नों गोसोआव माबायदि मोनदों? जोबोद मोजां मोनदों। जोबोद मोजां मोनदों ने? ओमफ्राय दा नोङो गाइसमोनखौ मा बुंनो लुबैयो? मा बुंनो लुबैयो? दे। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय जासिहरबाय। नोंथांमोननि अननाय होनायनि थाखाय खालामबावो नोंथांमोना। बेबादिनो अनलांबाय थागोन आरो हेफाजाब होलांबाय थागोन।